गोजोनबाय नै नायदो जिगाबा बेसेबां गोजानाव उरायलाङो आथिखालाव जेबो खस्थ'आनो गैला नै लोगोफोर दिनै दुब्लि बारियाव फैलायबाय आइया अयथासार सान्दुं गोसा नै सान्दुं खिंखियावनो उफाय गैया बुरबक एम ए पास जानानै आबादारिसो जाबाय जानोसै दायो लोगोफोर मारा होनो थांगासिनो दङ औ नै ट्रेक्टरा थांगासिनो मेसिनानो थांगासिनो दङ एकदम दिनै मारा होसिजोबनोसै मेसिनजोंहाय थाबायगासिनो दं नै हारसिं सान्दुं गोसा नालाय थैखायला हमलायबाय सान्दुं गोसाबाबो बार खोलो खोलोलै थिग बरिया हिट आखायानो नै सिथर जाजोब्बाय आयै नायजाला नै माइ रोगा रोगा माइया जोयोना जोयै माइया जोयै नै सिथर जालाजोब्बाय आखायानो मेंबायलै माथो दाथ' लोगोफोर बयहाबो माइ हानायनि मारा होनायनि सिजोन नङा होनब्ला मेसें बोथोर जायना हा दङ जायहा माइ गायो बेथ' मावखानांगौखा उफाय गैया ना मा होनो सोरबा सोरबा मावा आरोखि खामला होयो हाजिरा होयो जों खामला हाजिरा होनो फैसा गैयाना अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि मारा होनायखौ पुरिना ओइ आलिखौ साखाजों एरखुगासिनो गोजौ गोजौ नालाय आलिया बिराद गोजौ गोजौ साखाजों एरखुदों नै आलि एरखुनाया माबायदि जावखुनांलाया नायना लाखा आलि एरखुदों नै मानसिफोर हानो नागिरा ना नङाबा लागाव नांनो नागिरा नै जि गोथौ गोथौथार आलियाबो दुब्लियाव दायो सौफैबाय जोङो लोगोफोर नै ओमफ्राय जोंना ओरै बसा आंनि फादार बस्था बानायगासिनो दङ साजायगासिनो दङ नैबे डाइरेक्ट मेसिनाव सोनानैहाय बस्थायाव डाइरेक्ट सोजोबखागोन देग्लाय बुहुद खम माइ गोदान गायदों नालाय माइ गोदाना बारा मोजां जायाखै बुहुद खम देग्लाय गारसननोसै गोजोनबाय नै नायदो जिगाबा बेसेबां गोजानाव उरायलाङो बस्थायाव नाजावनांगौ डाइरेक्ट थ्रोब थ्रोब गारसननांगौल' मावग्राफ्राबो ओरैबायदि खरा थानाय गारसनग्राफ्रा थ्रोब थ्रोब गारसनखायो आथिखालाव जेबो खस्थ'आनो गैला गासिबो मेसिनानो मावजोबो मेसिनानो नाजावजोबो मेसिनानो खालामो गायनाय फुनाय हानाय मारा हानाय गासिबो मेसिनजोबसै आजिखालि ओरैजाय खेरखाजोंबो नाजावनानैहाय बस्थायाव सोगासिनो दङ माने माखासे बायहेरायाव गोलैयो नालाय आरो गोलैनायखौ जोंना बिमाया फुगारगासिनो दङ मेंबाय लोगोफोर बहुद मेंबाय मारा होनायाव बिराद मेङो बस्था थिखोनाय माइ सोनाय ओरैबायदि हाखु दाखु जायो हास्लाबबाया आरोखि मेंसिला जोबनानै दसे जिरायबाय आङो जों दायो जिरायबाय नै मेंनायखाय इसिबां मावै मेंबाय दसे रेस्ट लानोसै होननानै रेस्ट लाबाय जोङो साहा लोंबाय बे आंनि बिदा बिमा बिफा जों जयैनो खामानि मावग्रा दांग्रा गासिबो जमा जिरायनानै जोङो साहा लोंलायबाय रेस्ट लाबाय दसे बिनिफ्राय मावफिनसैलाय दसे रेस्ट लानानै होखांजोब्बाय आरोखि ना ओमफ्राय बस्थायावहाय सोजोबनानैहाय आरो दायो ट्रेक्टराव थिखोनानैहाय आरो रोगाबावनांगौ अयथासार ओंखाम उखैबाय फुङावबो जायाखै 2था जालायखाबाय नै फुङावबो ओंखाम गैया जेबो गैया दासो जानो थांगासिनो दङ ड्राइभारा बिराद लेट खालामबाय जोंना माइ रोगानांगौआ ओरैबायदि गोबाव नेबाय नै
दासो सफैदों थ' सलायदो एन्जर जावनानै जानायरा बियो बस्तायाव सोजोब्बाय नै ओमफ्राय ट्रेक्टराव थिखोनोसै दायो मोनालायखाबाय नै ट्रेक्टराव थिखोजोबनोसै बेखौहाय जा बुरजालै नों बानजोबनांगौलै एन्जार बोलो गोरायानो दंखायो नै नोंनो गारखोजोबखागोन दे हारसिं थिखोनो हायोलै बे हारसिं थिखोनो माने बे माखासे हाबाय जाबगासिनो दङ जाबबावनांगौ दङ नै खेबनैसो नांगोन नामालै ना खेबसेनो जाजोबगोन जाखो खाबथागासिनो दङ मेंसिला जोबखाबाय मेङाखै खागासिनो दङ नै फुरा लड जाजोब्बाय गैला जाजोबखाबाय खेबसेनो दे हरथा आं ओरै थागोन सागान दुलायखाबाय जाबाय सफैबाय दा ओंखायनोसै नै लामायाव सार जाबाय जाबाय नैबावसो नांहैगोन दा बिरायाव नांहैनाय नंला हरैसे लांबावनांगौमोन नांथाबायबो नै जासिगोन गाहायनाथ' जिसिगोनलै बे हरा था हरै गोलैदेरगोन दायो बस्थाखौहाय बानै रोगाबाय आं नै लामानिफ्राय लाबोनानैहाय लामानिफ्राय बाननानैहाय न'आवहाय बानै लाबाय आरोखि बे बस्थासेयावहाय अबेबा 50 केजि अबेबा 40 केजि अबेबा 60 केजि दङ आरोखि बेखौ आङो बानै लाबोबाय नै सिलायाव दोनफैजोब्बाय बिनि उनावहाय बाख्रियाव सोनोसै आरोखि उनावहाय
दिनै बेयावनो रोगानानै दोनथुमजोबनोसै लामानिफ्राय नैबे न' फारसे लाबोनानै दोनफैजोब्बाय नै आं बानै थ' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां मोनगोन होननानै आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो बाय बाय